बरपेटा रोड पुलिसनि खैसाराव दुथां दायनिगिरि खेराराम बसुमतारी। बुधबारखालि मोनायाव SBI कास्टमार सार्भिस सेन्टाराव जादोंमोन मोनसे गिथावना जाथाय। सानै दुथां गुलि गावनानै सेन्टाराव लुथिनो नाजादोंमोन आरो जोबथारनायाव बे जाथायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरिखौ सदियानिफ्राय खेराराम बसुमतारीखौ एरेस्ट खालामनो हायो बरपेटा रोड पुलिसआ। सदियानिफ्राय एरेस्ट खालामनानै दायो बरपेटा रोड पुलिस थानायाव लाबोनाय जादों खेरारामखौ। सिखाव खावनायाव बाहायनाय 7.65 mm पिस्तलजों लोगोसे जब्द खालामनो हाबावदों आपाचे S25S4895 नम्बरनि गंसे मटर साइकेल। मिथिनाय बादिब्ला दायनिगिरि खेराराम बसुमतारीखौ थानोसाय गाखोनाय हेमन्त बुवा मुंनि गुबुन सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामबावदों बरपेटा रोड पुलिसआ। दुथां डाकातिनि हेंथायै बरपेटा रोड पुलिसआ थानायाव केस नं 74/2023 U/S.448/384/392/34 IPCR/W दारायाव 25/27 हाथियार आयेननि सिङाव केस रेजिस्टार खालामबाय। दासान्दि बेनि सायाव बरपेटा रोड पुलिसआ खेराराम बसुमतारीजों लोगोसे डाकाति जाथायजों सोमोन्दो थानाय गुबुन सानै सुबुंखौ एरेस्ट खालामदों होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव बरपेटा रोड पुलिस थानायाव खेराराम बसुमतारीजों लोगोसे हेमन्त बुवा आरो फजल हकखौ साजानि गेजेरजों संदाननाया सोलिगासिनो। नाथाय पुलिसआ बे खौरांखौ मिथिहोनायनिफ्राय जानगाराव थादों। जिसि थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।